बड'लेण्ड साबजेक्टआव बयखौबो बरायबाय। गिबिनि साबजेक्टआव दङ BKWAC नि इन्टरिम काउन्सिलआ जनता भवनाव दिनै समायखिरा लाबाय। BTR नि बायजोआव थानाय आसामनि बर'फोरनि जौगानायनि थाखाय आसाम सरकारा दाफुंना होनाय BKWAC नि इन्टरिम काउन्सिलआ दिनै समायखिरा लाबाय। बे समायखिरा लानाय हाबाफारिया दिसपुरनि जनता भवनाव दिनै फुंनि 9 रिंगायाव जानानै थाङो। गासै 14 सोद्रोमा गोनां बे काउन्सिलआ दिनै समायखिरा लाबाय। मख'नो गोनांदि BKWAC नि इन्टरिम काउन्सिलनि मासिगिरि महरै गाम्बारो मोसाहारि आरो लेङाइ मासिगिरि महरै सृजन बसुमतारीखौ सायख'नायजों लोगोसे मिहिनीश्वर बसुमतारीखौ गाहाय मावफुं सोद्रोमा आरो रमिय' पि नार्जारीखौ लेङाइ गाहाय मावफुं सोद्रोमा महरै सायख'नाय जादोंमोन। नैथियाव दङ न'फारसे फैबाय थानाय आसामनि CRPF जवाना गोमानानै दं। आसामनि सासे CRPF जवाना जम्मु काश्मीरनिफ्राय सुति लानानै न'फारसे फैबाय थानाय समावनो लामा ससेयाव गोमानानै दं। गोमानानै थानाय CRPF जवानखौ भकाकाटनि जयन्त दले होननानै मिथिनो मोन्दों। मिथिनो मोननाय बादिब्ला CRPF जवाना गुवाहाटीयाव सफैजासिम न'खरनि सोद्रोमाफोरजों फोनांजाबावदोंमोन। थांनाय समबारखालि गुवाहाटी सफैनाय खौरांखौ न'खरनि सोद्रोमाफोरनो जयन्त दलेया फन खालामनानै खोन्थाहरदोंमोन। बेनि उनावनो CRPF जवाना गोमानानै थानाया साननैसिम जाबाय। CRPF जवाननि बिसि आरो गामिनि सुबुंफोरा भकाकाट पुलिस थानायाव गांसे एजाहार होदों। थामथियाव दङ प्रमद बर'आ बुंदों बाथाया हाग्रायाव थांनायनि बागै दासिम पुलिसा जेबो फोरमायाखै। दिनै चिरां जिल्लानि सिङाव थानाय बिजनी नर्थ इस्ट मिलिटारि फरायसालि नायगिदिंहैदों BTR नि गाहाय खुंगिरि प्रमद बर'आ। नायगिदिंहैनानै गाहाय खुंगिरि बिथाङा खौरांगिरिनि सिगाङाव NDP दैदेनगिरि बाथाया फिन हाग्रायाव थांफिननायनि सायाव बुङो दि बाथा बिथाङा हाग्रायाव थांनायनि बागै पुलिसा दासिमबो जेबो फोरमायाखै आरो जुदि बे बाथ्राया थार अब्ला बियो जोबोद दुखुनांथाव खौरां होनना। मानोना हाग्रायाव थांनानै समाज जौगानायनि जेबो खामानि मावनो हाया होननानै बुङो प्रमद बर' बिथाङा। मख'नो गोनांदि बेनि सिगां राज्य सभानि MP बिस्वजित दैमारिया खौरांगिरिनि सिगाङाव बुङो दि सोमावसारोब्ला गावजों लोगोसे न'खरखौबो सेक्रिफाइस खालामनो गोनां जायो। बेनिखायनो बाथा बिथाङा जुदि हाग्रायाव थांमारदोंब्ला गिदिंबोफिननो नांगौ होनना। ब्रैथियाव दङ जयन्त बसुमतारीया UPPL आव जयेन जाबाय। दुलाराय बर' फरायसा आफादनि बारग' लेङाइ आफादगिरि आरो BTR बाउन्डारि कमिसननि सासे सोद्रोमा जयन्त बसुमतारीया प्रमद बर' दैदेननाय UPPL राजखान्थि हान्जायाव जयेन जाबाय। चिरां जिल्लानि सिङाव थानाय बिजनीआव खुंनाय मोनसे जयनिं हाबाफारियाव जयेन जायो बिथाङा। बाथियाव दङ क'क्राझाराव फिन कर'ना पजिटिभ। गिख्रंथाव कर'ना भाइरासआ दासिमबो जोबनानै थाङाखै। क'क्राझार RNB सिभिल हस्पिटाला फोसावनाय रिपर्टनि बादिब्ला CIT क'क्राझारनि साबा फरायसाफोरनि देहायाव कर'ना पजिटिभ मोनदों। दिनैनि रादाबा एसेनोसै। नोंथांमोना जुदि आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखै अन्नानै साबस्क्राइब खालाम। गोजोन्थों।